hello लोगोफोर गिबियावनो आंनि बे आरके ब्लग इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायग्रोनाय जाबाय सो दिनै माने एपिपि आइटिआइ कलेज रौतायाव आरोना दिनै सेकेन्ड इयार स्टुडेन्टफोरनि माने फेयारवेल डे सेलिब्रेसन दङ आरोना बेयावहाय आंखौबो लिंहरबाय बेवहाय माने आंबो फैबाय आरोना बिसोरनि हिसाबै माने लोगो हिसाबै फैबाय आरोना लोगोफोरजों नै ड्रेस गानलायना फैदों आंबो ओमफ्राय मान फालि मोनबाय आरोना आंबो स' लोगोफोर दायो जों नै केक हानो नागिरदों स' भिडिअखौ नायलांबाय थादो बोरै केक हागोन दायो जों नै Deh, kita aduh थ' लोगोफोर जों दायो नै फैफिनबाय जोब्बाय आरोना प्रग्रामा स' नै मिटा दोङो आंजों मिटाजों आंनो फैबाय स' भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनबायब्ला लाइक शेयार कमेन्ट खालायदो आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालायदो आंनि चेनेलाव गोदानब्ला
थ' भिडिअ बेखिनियानोमोन भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो साबस्क्राइब खालामना हो आरो लाइक खालाम आरो शेयार खालामना हो बाय बाय